दायो बागुरुम्बा मोसानो नागिरदों नै बिसोरो। मा जाखो? मा जाखो? नोंसोरो प्लास्टिकआव थांबावबानो जायो, इथिंजाय थांबाव जायो। ओरै दावलांबाय था रानि मोसानानै ओरै दावलां। मेथाइ खन दे, मेथाइ खन। खेराइसालियाव मोसानाय फोरोंगासिनो दायो प्रेक्टिस।
एसे bener एसे Kebo lah, plastik kebo. Kamu kisah balik, engkau. Menggili je bana manusia. Line ada line out thana ni meng. Fede line out fede. Bapa dijak ke? Ma? Deh, ready ja. School buat ada ya. Paduli masa kanan ada nujuk apa? Paduli jangan asal deh, masa. Hila. Đau khư.
मालाय सोलोंगासिनो बोरै सेबलां लास्टनिया लाइन जानानै ओरैजाय जुदि थांखाबाय ओमफ्राय लास्टनिखौ मोननानै जुदि खेबनैफोरल' सुनांसिगौ होमबा लास्टनिखौ नुसिगोन बे फार्स्टनिखौ लाफिनांला दे नों डाइरेक्ट लास्टनिखौनो लांदो बेयावनो लास्टनि खेबसे सुदेर नङाबा खेबनै खेबथाम सुदेर ओमफ्राय फोजोबना हो लादो मेंबाय मेंबाय मस्त हुई सत्र ओइ इयावनो लांफैदो दै गैयादांलै